지 20분 날라 지아래 위는 증나 신나 잡아 एक नंबर हाबा जोंना जाबाय 2 नंबर हाबा आरो जाथोंसै आं दि दिनै जिगाजिगाजि सिमां नुदोंब्रा बे दिनै हाबा जागोनाव बे हाबानि समावनो उदखारि फाफि धमखि राजाखौ फैनाय सिमां नुदों आं गिलु बालु हाबायावनो हुलुस्थुर खालामफैदों आरोखि आर बिनिफ्राय बै साला खेबसे आं बाक्सुगान होहरनाय साला खनजित फाफिया बेबो फैदोंलायनो बेबो गगे लाना फैनानै जि दावराव दावसि दावहा नांफैदोंलायनो आयो बे हाबाया आंनिब्लाथ' गगे लायाबा जाजानाय नङा सयथिबो बोरैबाना बोरैबा बे हाबाया अमबैसाबो लोगो मोननो हागौ आच्छा जेखि जादा आगै लावगि जोंहा हले सानजों मोनाबा मेघालयआव थांना गुदुङाव हाबनानै सियायनो साबसिन जागोन आगै नायनोसै बे हाबायाव बे लावगा बाबुनि खाफाला मा जायो थाङो आगै लावगि थाङो ना जौलासि दिनै दानो थांनांगौ जाबाय खेबसे नङा खेबनै जेन मोदों मालाय मा जानो नाथाय प्रभाबति रानियाबो थैना थांबाय आरो सैतान मनज कुमार फिसालाखौबो होखारहरनो हाबाय आं नाथाय रावबो गैला बे अंगरायजों ना जौलासि दिनै थांनो थांना जाबाय आखाइ हातेर लानानै जयपुर रायजोखौ गाग्लोबफैनो आरो बिनि फिसाजो सरलाखौ लाबोथारनांगौ जानो हागौ खेबसे नङा खेबनै जेनदों बे खेबथामाव मोनबोथारगोन दाउनि सरलाखौ खोनासं धमखिद्राजा बे अनारसिंहा थैनो गौ गैया जिउआ जोबला जोबदों जारिबाबो बारसनगोन जयपुर रायजो नाथाय खेबसे नङा खेबनै खेबथामाव मोनबोथारगोन दाउनि सरलाखौ नाथाय सरलाजों थाबोनाय रुवाथिखौ आं जेरैबाबो आंबो लाबोथारगोन थाव महाराजा जिउआ जोबला जोबदों थावदो महाराजा जेरैबाबो बारसनगोन जानो हाया बे सैतान मनज कुमारनि सरला जानो हाया जिउआ जोबला जोबगोन बे खनजिया थैनो गैया मारथों बे हाबानि समाव देवा जिउआ जोबलाबो बिश्वजित राजा नोंनि फिसाजो जानो हाया सरलाया मनज कुमारनि जानो हाया आंनि जायानांगौ साइनि सैतान महापापी धमखितु राजा आरो खनजित पापिया फैनानै जयपुर रायजोआव दिनै मनज कुमारजों सरलाजों हाबा जानाय दिनै आवाथि कन्द उदखार खालामफैदों नाथाय दिनै गिलु बालु दावहानि समाव दिनै पापी धमखितु राजाया जिउ जोबनांबाय आरो पापी खनजितआबो जिउ जोबनांबाय आरो बेजों लोगोसे अनारसिं सान्तिगाय बेबो दिनै राजाजों फैफानानै दावहा नांफैदोंमोन नाथाय दिनै बेबो जोबनांबाय अनारसिंआबो जाय जाथों जयपुर रायजोनि बिश्वजित राजा आरो नोंनि फिसाजो सरलाजों आरो मनज कुमारजों दिनै जुलि गोथारनि दिन हनै सोरबा गाबदों सोरबा मिनिदों सोरबा मेगनाव मोदै सोरबा थैबाय सोरबा थांबाय बेफोरनो जादों गासिबो बे उजिगासिनि मुहायमा बेनो जादों जोंनि गेलेनाय जाय जाथों गोरोन्थि जाय जाथों दहाय आफा बोराइ बाथौ दिनै नायल' जाल' सासेल' फिसा सरला आनान गसाइनि अननायाव मनज कुमारा बेसेबांबा नांलाय खमलाय दावराव दावसिजों दिनै आनान गसाइनि अननायाव बिजामादै सासेखौ आं दिनै नों आफा बोराइ बाथौनि स्वयं हाबा होगोन आफा दहाय आफा दामनाय देनाय बैराथिफोरखौ लानानै आं गाजा गोमजा दिनै हाबा होनो सानदों नायल' जाल' सासेल' फिसा सरला फै आइ फिसा सरला आरो फै मनज कुमार फिसा आं नोंखौ दिनै आखाइ हमनानै होनोसै फिसा नायल' जाल' सासेल' फिसा फै रानि नों थैना थांबाय रानि बे आंनि फिसानि समाव जेबो गोरोन्थि दाख्ला बोर सारसि रानि बोर सारसि बे आंनि फिसा सरलानि हाबाया रंजा रायजोनि मानसिफोर गाजा गोमजा बे आंनि नायल' जाल' सासेल' फिसानि हाबायाव जानाय लोंनाय जेनिबो आंखाल गैया दहाय आफा बोराइ बाथौ
라브 시간 샤프고 능리 시간을 하바 그네 Monos kumar nandane joy pura jao nandane awati kondo onarsi mama kharige one haba dile bar cham jane haya monos kumar ni sorla jane haya amki bar cham onarsi bar cham nando dhomki duraja amba ba onarsi ka thaine kukja 제발 이제 지옥 잡래 가 아무기 내우기야 뭐 메디블라 솔라 보너스구만 아와티 콘도 하바자 가시도 덤기들자 마음을 가리켜 마참 덤기들자 마참 상교 쉐이탄 보너스구만 매우 솔라져 피나네 조이 프레저 하마 오늘씨 마음을 가리게 하바리 숨어 사이다라니 나를 간만이 가져가는데 말씀 그냥 저 아입샤 소르라 아랩샤 보너스구만 너네 나이로 잘로 사슬 없어 너네는 진짜 안한 곳 사냐 언내오 너네 아파 버려 바통이 있어요 너네 아로스 비난에 능설커 아카이 홈라니 흔했어 남나이 되나이 가자 금자 라이즈라자 알라리 능신의 시가 피딩 라인이 오나오네 하바 능신의 아카이 줄리 홈라니 흔쓰건 보내 사파 베이라티브라 시간나니 능설커 너우 신이 나겠네 솔라 밥이 넘기더자 아빠야 하마니 숨어 아와티 콘도니 프라이 웃가리야 라나 칼라바이 어째 라이즈 파이 지우잡라면 솔라고 마우나 하네루가 솔라 내 그전에 마마 흐지나 라이카 크라비기나 솔라 모나스 샤이탄 모나스 자르플라왕의 솔라니 타가이는 내꺼 칼 혼데 아른당 내 보프이나니 나 솔라자들의 하마 모나스 애냉니는 파 덤기들하자 레방누가 홈 모나스구만 내가 나가 수산나 하블라체 만개네 솔라고 자나 하야 솔라 능니 자나 하야 앙니 홈마가 믿으면 모르스구만 아카이니 핫데라 무엇이다 남자들이 무엇이다 모노스 아파 무엇이다 모노스 고맙자 너들이 바구스타라 모노스 고맙자 점을 비자리 받다 모노스 고맙자 너를 바구스타라 점을 비자리 받다 당 모노스 고맙자 솔라고 핫다이니 어떠니 나꾸 나가 가로드구나 나타이 모노스 고맙 나니는 파 솔라고 핫하다 느끼는데 내 마프로 마부티고 알아있으라 그런 놈나 나타이 놈의 비스를 나타이 바이
다음 피아보는 수만 너는 많은 수라도 허이데 너 바꿔 그 십라 허다 그 신호와바는 이 그다지 비다이 거는 수만사 베다야 너니 노마사 베다야 아이비 함정 차소라 아는 그 시탐을 너비 불만지 않은 노마을 베다야 앙립 차소라 비다야 모나스 멋있다 샬라 인정 군다파 이세마장 숙찬테 하바자네 수목 오마야 히트로 코리네 수목 비샬라 파피 구가구가 자치브라 바선부이드먼 게이나 샬라 파피브라 저레이 하고우레 사자주바 파피가 우리 아이야 아르마트 사시동 뭐 이번에 페이 비타는 거 아마 도굴구네 오블롱 흐집탄남 페이 비타네 내일하고 봐봐 파는 페이 비타 멋있다